Good morning सना। मर्निं। नै खोनासंलाय, दिनै आंनि सासे लोगोनि बार्थडे दङ। आं बेहायनो थांनो नागिरदों। आंनोलाय मानो बुंलायनांगौ, बेयो नोंनि खोथा, नोङो थाङो थाङा। ए बिदिब्ला नों आंखौ सोङा नामा आं बहा थांनो ओंखारदों? थारैनो आंहा बेफोरखौ सोंनो गोनां जेबो गोनांथियानो गैया, मानोना आंहा नोंनि सायाव गोबां फोथायनाय दं। नोङो बेबादि खामानिखौ मालाबाबो मावा जेखौ आं गाज्रि मोनो। नंगौ नामा? इसिबां फोथायो आरो नों आंनि सायाव? औ, फोथायाबा माथो आरो, मोजां मोनो आं नोंखौ जाम्बि। आरो नै खोनासं, बेफोरबायदि फिसा फिसा खोथाफोरखौ सोंलायनांगौ गोनांथि गैया जाम्बि। Thank you नों आंनि जिउआव फैनायनि थाखाय, आरो प्रमिस नों गाज्रि मोननाय खामानि आं माब्लाबाबो मावा। नै जाम्बि, जायखिजाया सोमोन्दो मोनसेयाव फोथायलायनाया जोबोद गोनां, जेरै दा बे फोथायलायनाया जों सानैनि गेजेराव दं। जोंनि मोजां मोनज्लायनाया अरायबो बेबादिनो थाबाय थाथों। आंबो आनान गसाइनाव बेखौनो आर'ज गाबो। औ सना, गसाइनि सेराव आंनाबो बेनो आर'ज, जों सानैनि मोजां मोनलायनाया अराय सम थाथों। दे होनब्ला दोनथ'नोसै, आं एसे बिजाब फरायनि। दे, I love you सना। औ दे सना, लाभ इउ टु, बाय जाम्बि।